सैद' दिननि गेजेरावनो नै सारा थन-थना लावथि थुलांनो दायो दंफैयो नै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लाफा खंखर होननाय जायगा रायमना नेशनेल पार्क खाथियाव दंफैयो जोङो दिनैहाय सारमोना जोंनि मुलि जादोंमोन बियो दिनै बे सारा गोबाव समनिफ्रायनो बिस बिदिना जानानैहाय सारा डिउटियाव थांनो थाखाय बिराद खस्थ' जादोंमोन सारा सासे फरेस्ट गार्ड साखरि मावो दिनै जोङो माने खबर लानो फैदों नै सारनि मिसेसआ बेहायनो दङ दिनै गोबांथार ट्रिटमेन्ट लादोंमोन जानो हागौ ना सार औ गोबाव समनिफ्राय ट्रिटमेन्ट लादोंमोन ओमफ्राय सानाय सुनायजोंहाय भुगिनानै दङमोन दा सारा दाख्लै आंनो खोन्थाहरदों जे आंनि बिस बिदिनाया गैला होननानै स' बिनि थाखायनो जोङो लोगो लाफैदों दिनैहाय जों गोजाननिफ्रायबाबो फैदों ओमफ्राय सारा दा खोन्थागोन दा माबायदि मोनखो आवगायहाय माबायदिमोन बबेयाव ट्रिटमेन्ट लायामोन दा सारा मा होनो बेखौहाय खोनासंनानै लादो रायजोफ्रा आं क'क्राझारावहाय बे इसे रावाराव थांग्रोदों औ सार औ इसे रावारावथ' जायासै बेनिफ्राय आरो गामियाव फैनानै अजाफोरनि मुलि लोंबाय माने बे मजाथि होननाय माने बे अजानि मुलिखौ लोंहैदोंमोन जाया ओमफ्राय आरो क'क्राझार थांफिनदों थांनानै बे एमआरएमआवहाय एसे आराम जादोंमोन थेरापिस्टनाव थांदोंमोन नामा नाजाहैदोंमोन मा मुलि जायो ओमफ्राय बिनिफ्राय आरो फैनानै न'आव आरोसो जाखांफिननानै ओमफ्राय दाना बबाव थांबावनो मिथिया थाङाखै डाइरेक्ट बे माबाया बे सुइफारानि आखिगुरिनि बे माबा खेनानै आं बेखौ लायनानै बेनो आराम जाफैदों आरोखि ओमफ्राय माबायदि सायोमोन सार थाबायनाथ' थाबायनो हायामोन ने लावथि थुनाङोमोन अबहाय सायोमोन सार सानाया नैबे फेन्दा खावसे साजोबोमोन एसे मिजौनो दंबावो होमबाबो खामानि मावनो हालामोन नामा ना सिगां मावनो हालामोन नामा मावनो माने ओंखाम जानो मानो जारला जाबायमोन सिखारनो थाबायनो माने पेरालाइज बायदि जाबायमोन नामा सार थाबायनो हालामोन ने ओमफ्राय दा डिउटिखौ थांनो हाफिनबाय दाखालि बे मिजौ एसे दंबावो एसेल'सै ने ओमफ्राय दा मुलिखौ जागासिनो नामा दाखालि बे लायनायखौ जादोंमोन आङो लोगोफोरजोंथ' ओमफ्राय मेलायावनो बे लोंफिननाय जादों आरो हिन्दुनि खोथा जायो लोंनाय जायो आरोखि माने निसा लायाबाथ' बांसिन खामानि होयो थेवबाबो सारा लावथिसो थुनानै थाबायनाङोमोन ने थाबायनो हायामोन गोजान डिउटियाव थांनो हायामोन अब्ला साननानै नायदो नै सारा बिराद आथिं आखाइ सानानै माने थाबायनो हायामोन डिउटियाव थांनो हायामोन ना सारा सासे फरेस्ट गार्ड माने सासे हाग्राखौ बेंगिरि हेल्प खालामग्रा सारनावहाय बिराद बिस बिदिना दंमोन बयबो खोनाखाबाय सारनिफ्रायनो नायदो दा सारा थन-थना ना डिउटियावबो थांनो हासै सालायनोबो हामोन ना थाबायनोनो हामोनबालाय बहाथो सालायनो हानोमोन ना दा बयबो खोनाखाबाय नै दा मुलिखौ आंनाव थांनानै लायदोंमोन ना बिसिबां गोजान बिसोरो थांनानै लायदोंमोन दा सेरफांगुरियावबो एभेलेबेल मुलियाथ' जेनेबा ब्रान्स दं नालाय ओमफ्राय नैबे बिनि मिसेस मेडाम जायखि दाथ' बिराद गोजोननाय मोनबाय आङो माने दाथ' नैदि थाबायनो हाबाय आवगायथ' आं नुवाखै नाथाय खोन्थादोंल'सोमोन माने थाबायनो हाया होननानैहाय दाथ' थाबायजोबनो हासै नोंनाव फार्स्ट बे बेंटल बाजाराव लोगो हमनालाय बारा हाखाया थाबाय सालायलांदों बिराद हायामोन ने दे हामबायसै बिराद गोजोननाय थाबाय जोङो सारनिसिम बिराद रोजा रोजा साबायखर मानो होनबा नायदो एफा गोबां डाक्टरनाव ट्रिटमेन्ट लाबाय थेवबाबो बेखौहाय साइटिका बायदि मोनदों आङो मानोना ओरै सायोब्ला बे साइटिकायासो बिदि जायो नालाय बिस बिदिनाया दाथ' सानायबो गैला दा मुलिखौ कन्टिनिउ जाबाय थादों नामा दा खय मास जाखो मुलि नागारनाया 3 माससो जाबाय ओमफ्राय बेसे गोबाव जायामोन मुलिखौलाय जानायाथ' 1 माससोल' जादों पेकेट मोनथामल' जादोंना बेजोंनो जादों पेकेट मोनथामनाथ' बेयो मास मोनसेबो थाङा 7 दिन ओमफ्राय 7 दिन 21 दिन 14 दिननि गेजेरावनो नै सारा थन-थना लावथि थुलायनाय मानसियानो ना दासिमबो थिगैनो दङ दाथ' मुलिखौ जायाखिसै होमब्ला साननानै नायदो लोगोफोर मुलिया बेसेबां मोजां आरो बेसेबां खामानि होयो ना खामानि होदों दा मा बुंनो सानो सारा रायजो राजाफोरखौ जेनेबा बेनिखायनो आं दा आंनि साबायखर बावबाय आरोखि बे मुलिजोंनो आशीर्बाद आंबो आराम जाबाय मोजां मोनबाय दा आंनि बे बायद'खौ माने आशीर्बाद होनाय जाबाय आरोखि आंनि बेमारखौ हामनायखौ हामबायसै मेडामखौबो